हेलो लोगोफोर खुलुमबाय नोंथांमोनखौ आङो गोदान भिडिअ बरायना लाग्रोनाय जालायबाय गोबावजों दिनै मोनसे आं भिडिअ लाबोदों नोंथांमोनहा माने बुंगासिनो आरो आंखौ ना नों माने भिडिअखौ लाबोथारासै माने बिदि एफा गोबावजोंसो खेबसे हगारनाय जाखो होननानै बुंगासिनो आरोना आंनि चेनेलाव मोनसे प्रब्लेम जानानै दङ आरोना मोनसे माने आङो रिमिक्स शर्ट भिडिअ हगारफादोंमोन आरोना माने मानसिफोरजों रिमिक्स खालामनायखौ हगारदोंमोन आरो रिमिक्स माने हगारो नालाय बिसोरो बे रिमिक्स खालामनायाव आङो रिमिक्सखौ माबानानै ससे लानानै शर्ट भिडिअ हगारदोंमोन आरो बेयाव माने कपिराइट स्ट्राइक फैनानै दं आरो आंनि चेनेलाव भिडिअखौनो माने हगारनो हाया जादों आरोना भिडिअफोर लाबोबाबो हगारनो हाया मानो हाया बिदि जानानै दंमोन आरो बिनि थाखायनो गोबाव जाबाय आं भिडिअखौ लाबोनाय जायाखैमोन आरो दा भिडिअखौ लाबोफिनसिगोन आङो रेगुलारलि नुबाय थासिगोन नोंथांमोना सिन्था खालामनाङा नुफिनसिगोन भिडिअखौ हगारफिनसिगोन आरो आं न'आवबो थांनो नागिरखाबाय बारा गोबाव गैला नभेम्बरनि माबायाव थांगोन 26आव जोङो ट्रेन गाखोगोन आरोना ट्रेन गाखोनानै न'आव थांगोन भिडिअआ फैबाय थासिगोन आरो दा कपिराइट स्ट्राइकआबो आंनिया जोब्बाय आरो बेयो माने 90 डेजनि हरदोंमोन 90 डेजनिया दा एक्सपायरि जासिगोन आरो 7 डेज दंबावो एक्सपायरि जाजोबबावाखै दाबो दंबावोसो गासिबो फर्म फिलआपफोरखौ माने आं फिलआप खालामजोब्बाय होमबाबो कपिराइट स्ट्राइकआ खाराखै आरो बिनि एक्सपायरि जानायखौसो आं नेगासिनोमोन आरोना बेनिखायनो आं भिडिअखौ हगारथ'वाखैमोन गोबाव थानाय जाबाय आरो लोगोफोर गाज्रि दामोनलाय भिडिअआ फैबाय थासिगोन नोंथांमोना नेबायल' थादो एबाराव भिडिअखौ नुबाय थासिगोन नोंथांमोना सिन्था खालामनाङा आसा खालामो दा नोंथांमोनाबो मोजाङैनो दङ आंबो मोजाङैनो दङ आरोना फिसाजोखौ नुहैसिगोन आंहाबो थांनोसै फिसाजोखौ नायनो थाखाय गोबाव जाबाय मास मोननैनि उनावसो आं फिसाजोखौ नुहैगोन आरोना मास मोनथामानो जाहैगोन अक्ट'बरसिमाव मास मोनथामानो जाहैयो आरो दा अक्ट'बरनि नालाय अक्ट'बर ओमफ्राय नभेम्बर मास मोननै जाखाबाय दाजों ओमफ्राय बै माबाबाथाय मास मोनथाम जाहैगोन आरो आङो मास मोनथामजोंसो नुहैनाय जागोन आरो दा एसेनोसै लोगोफोर आंनि बुंनांगौ बेनोसैमोन आरोना स्ट्राइक फैनानै दङमोन बेनोमोन आरो